हौवा गोदानजोंहाय ओमफ्राय दा हिन्जाव लानानै माबायदि मोनखो एसे खोन्थाहरदो। मोजां मोनदों गोसोखौ बिरादनो। मोजां मोनदों ना? उदालगुरिनिफ्राय चिरांसिम लाबोनो हाबाय आरो जोंजों। अके दे माबा गामि हाराया माने उदालगुरियाव लानाया। थेंक इउ बाजैनि ओरैबायदि मोजां खुंखाबाय आर्ट सिंगार खालामो नामा बेवायालाय? बेखौ आं खनखानाय अ अडिअ रेकर्ड दंखायो होमबा ने? अ होमबालाय गायकखा थिगखौनो मोनदों नों होमबा ओरैबायदिनो मोजांथ' गायकखौनो मोनखादों नों लानाया दे लाखिलै नों लाखिमेन दे बरिया लोगोफोर दायो आङो इन्ट्र' लानाय जानाय नंला दाइरेक्ट आङो द बड' राइडारनि हाबायाव फैबाय दासो मोनानानै ओमफ्राय आङो डाइरेक्ट एन्ट्रि जासिगोन नायनोसै द बड' राइडारनि हाबानि डेक'रेसनफोरा माबायदि साजायदों आङो नैबे भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो लोगोफोर हा ओमफ्राय आङो डाइरेक्ट एन्ट्रि जाखाबाय लाइटआ एसे रिफ्लेक्सन जादों नै लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय दा लोगोफोरनो नायदो मानसियानो राइडार नालाय राइडारफोरनि मटर साइकेला थाफैजोबखायो आरोखि ओमफ्राय दा आंबो एन्ट्रि जानायसै माबायदि नायदो नै आङो गोबां मानसिफोर दङ हाबलांनायसो ब्रादार सार्भिसन होदो ओमफ्राय नै फंबायफोर जों ज' फैबाय नायलांदो दा आङो हाबलांखानोसै नै बरिया आरोखि ना दा बड' राइडारनि हाबा कालचार नायसन ब्रादार मेहेर Gözün puri kamanı hastayıba Behunan göbağı somni payı Nenem dökü sisua Doza behunan göbağı somni payı दा लोगोफोर माखासे जानाय हटेल आलासि फैनाय मानायफोरखौथ' देखायनो रोंले जिखुनु नोंथांमोननि गेजेराव आङो माने कालचारखौनो देखायनोसै आरोखि ना दा सोर आर्टिस्ट गाखोगोन नै नायदो ओरै दा ब्रादार सार्भिसन खनगासिनो दं आरोना बा नै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौथ' नुखाबाय जोंना नै लालि ब्रादारखौ लोगो मोनलायबाय ना मा आं नोंनि गोजौसिनदां है समान रानाया ओमफ्राय माबायदि मोनखो राइडारनि हाबायाव फैनानैलाय बेनो बिराद गोजोननाय आंहा माने लास्टआवसो एसे मोजां गाज्रि रायलायलांनो होनना फैखानायसै नालाय लास्टआव माने मा होनलाय मादैमोनजोंबो आयंमोनजोंबो एसे मोजां गाज्रि रायलायलांसै होननानै ओंखायनो लास्ट फैखादों ओमफ्राय नोंलाय लानानै माबायदि मोनखो दालाय बे बर' राइडाराबो बिदा लानानै माबायदि मोनदों बिदिनो जाहैखाबायब्रा एखेयानो जाहैबाय लाबाबो लायाखै बायदि मोनदों एखे बयबो मोना अके आं दा दिनैसिमहालागै ब्रादारखौ खनथाम 3 टाइम्स लोगो मोनबाय नामा आङो ना खनथामसो आइफलियावबो लादों आङो जेब्ला फैयो बा जिखुनु ब्रादारखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय आंबो गोजोनदों औ जिखुनु मोनसे गोथार जुलि औ बेहायबो आंबो गोजोननाय दङ जाबाय मोजां गाज्रि लोगो दिगि जानो फैलायबाय नालाय मालाबा लोगो मोनफिनबावगोन आरोबाव ने मोनो दा राइडारनि माने हाबायाव फैदों ब्रादारा बेयावनो दसे सम नुलायनायखाय आरोबाव लालायबावबाय रायलायनांगौ गोजोननाय थाबाय ब्रादार आंनाथ' सुरज दन ब्लग सुरज दन ब्लग आচ্ছা इन्टारटेनमेन्ट जोंनिफ्राय साबसिन खालामना होबानो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ ब्रादारनिसिमबो Ömrümü rayzıya Kıynaya Nidamı Mızan kabuğa Boy mu sefa? खनबाय नै लोगोफोर नायदो ओमफ्राय जोङो बेवायालाय माबायदि मोनदों दायो दाथ' संसार जासिगोन दिनैनिफ्राय लानानैनो बुंनो हाया ने
दा लोगोफोर जोङो दा बडर राइडारनि हाबायाव फाइनालि ओंखाम जासिगोन नै ओमफ्राय दै बथलसे मोनसे होदों आरोना नै दा जोङो सानै जाना लाग्रिनि जों दै लोगोफोर दसे नेथ'दोलाय नायलांबाय थादो बाखिखौहाय ना ओरैहाय नै सोर सोर दङ आनैया माबामोन नामा बिमामोन नामा ने बिमा नङा बिमादै जायो बिमादै अके दे एसे एखे आं नुदों नालाय दा मोनाबाय जोङो माने हरावसो फैखादों दै माने गामियावबो हाबा दंमोन नालाय आंना ओमफ्राय दासो बावाखै फैनाया ओरैहाय जों ज' फैदों नै दा लोगोजों सासे फैगासिनो दंबा लाखिखाबाय आरो दा नायबाय थाथ'दो दासो जोंना नै लाथावा सानैजों फैदोंना साबेसे फैनाय साब्रैजों फैदों ओमफ्राय माबायदि जानायफ्रा जानायखौलाय मा बुंबावनो मोजांथार ना अनलाया खिन्थु बेस्ट अनलाया बेस्ट दाना आंबो गोथाव मोनदों अनलाखौ बरिया ना मोजां नायबाय हिन्जाव गोदानखौ गोजाननिफ्रायल' नाहरदां दा गोजान दा नायदो दे गारि दंखायो ना दे जादो दे होमबा दा लोगोफोर जोङो दा बडर राइडारनि हाबाखौ जाखांबाय ओमफ्राय न' फारसे थांफिनसिगोन आरोखि ना ओमफ्राय फट' सेसन जादों फट' सेसन टाइम लालागासिनो दङ ओमफ्राय फैबाय मोजां मोनबाय आरोखि ना फाइनालि दिनै बडर राइडारनि ना मा ना ओमफ्राय थांसिगोन जोङो बिदाय लालायखानायसै डाइरेक्टलि थांनायसै बादे गोजोननाय थाबाय दे थेंक इउ दे दे गोजोननाय लाबाय नै थांसिगोन दे बरिया दा ओमफ्राय नोंलाय माला 30 एबार पेरेन्टस हाबायलै आंबो नोंसोरसो एबार दे जानांगौ लानो रोङालै ज'सैसै बरिया दे ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनखायो ब्रादारमोनखौ लोगो मोनबाय दा ना डेन्जारलै गेव होदों राजिखौनो ने निखौ गोसा मिन्नो ओंखारबाय थादों आङो बेखायनो आंबो नोंखौ नुग्रोमोन आं नै जोंहा बिथाङा सासेया दे बरिया दे